प्रिथि आरो एमजि बिथांमोनहा दिनै ससियेल मिडियाआव फैनानै गावसोरनि गोसो बायदि गावसोरनि गोसोनि न'खरनि पार्सनेल काहानिफोरखौ इउटुबाव फेसबुकआव होबाय थानानै माखासे सुबुंफोरखौबो फोरोंनो हमबाय बा माखासे सुबुंफोरखौबो गुलाय गुजाय खालामजोबनो हमबाय आरो दा दायाथ' आं सानैखौबो नुदों आरोना मोननैबो बिथिङावहाय नायोब्ला फारनैबो बिथिङाव नायोब्ला सानैबो समान समान जेना माने कन्ट्रभार्सि जाबाय थायो। दा बेफोरबायदि कन्ट्रभार्सि जाबाय थानानै माब्लाबाबो आङो बिथांमोनखौ मेलायदों साना। दा रायजो राजाफ्राबो मेलायदों साननो हागौ, नाथाय बे माब्लाबाबो मेलायनाय जायाखै आरो बिसोर माब्लाबाबो मेलायनो हाया। आङो SMS हरदोंमोन प्रिथिनावहाय, माने आं मेलायनो हानाय नंला होननानैसो बुंदों आरो। थ' आङो गस्ला गानाखै, खामानि मावनो नागिरदों आरोना, बिनि थाखायनो आं गस्ला गानाखै, गाज्रि मोननो नाङा। थ' बेयो बुंदों जे जुदि बियो गावनि काहानिखौनो एमजिआ खोन्थाबाय थायोबा बा आं मा खालामदोंमोन आं मा मावदोंमोन बेखौ बियो जुदि होबाय थायोबा बहाथो सान्थि जानो, बहाथो गोजोन जानो? होमबाथ' बे दासिमबो आंखौ माने माबा खालामाखै, एक्सेप्ट खालामाखै बा निमाहा होआखै। आंबो केसखौ होफ्लांबाय, माथो खालामबावनो जोंनि न'खराव आरो बिदि जाथाय जालांबाय, आंबो बावलांनो सानबायमोन बेबायदि बुंदोंमोन। नाथाय नैबे बेलायावहाय आंबो दुखु मोनदों, मानो होनबा बिजिरनानै नायदोंमोन, नाथाय सानैनावबो दङ बेबो जेना अहंखारि, बेबो गाबलायनानै बुङो, बेबो गावनि जानाय जाथायफोरखौ बिलकुल खोन्थाजोबनो गोसो जायो, जाहाथे गावबो गोदान मोननायनि बैजों प्रिथिनि दायखौ माने खोन्थाजोबनानै मानसिफोरनो मिथिसार होजोबनानै माने गावहा देरहानो लुबैयो। ओमफ्राय बेबो जेना बेबायदि जालायनानै दङ बिथांमोननि माखासे लाइफआवहाय। बेफोर मोनसे पार्सनेल आरोना, पार्सनेल खोथा। ओमफ्राय बेखौ बिदि इउटुबाव फेसबुकाव सोरांबानो सानैजों नांलायनानै काहानिखौ खोन्थालाबाय थानानै बेफोरबायदियाबो एसे बांद्राय मोजां जायाखै आरो। होनांगौमोन, खनसे खननै खोन्थानांगौमोन, नाथाय बिसोरनाव अभार जाबाय। गावसिनि गोसो थोलायनाय कृष्ण लीलानिल' बायदि बायदि खोन्थानाया बिसोरना उसुबिदा जादों। दा बेनिखायनो आंबो एसे उसुबिदा मोनदों आरो। दा रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय बिथांमोनखौ रायजो राजानि मानसिफ्रा बा गामिनि मानसिफ्रा एसे एक्सन लादो, सिरि थाहोनो थिनदो, मोजाङै मेलायहोदो, बिदिजों संसार जाया। आरो बिथांमोननि मेलायनायखौ आं मेलायनाय नुहुराखै आरो, मोजाङै मेलायहोफिनदो आरो। बेखौनो आङो मोनसे रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय बेजों लोगोसे आरो। थ' एसेनोसै भिडिअ'आ।